Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। दा जों जयै थांगासिनो आरोना जावैसोनि स्कर्पिय' गाखोनानै एकदम नेचारेल सिनारि नायदो नै माइ गायखांजोब्बाय आरो ओरैथिंबो बिराद बार बारदो खोनादोंना खोनायाखै मिथिला नायलांबाय थादो लोगोफोर। सफैबाय नै दिप्लायाव ओमफ्राय ओंखारबाय आरो बयबो नै जावैसोआ गारि फिदिंनानै दोननो नागिरबाय। जों सोर फैदों नै जायफोर फट' लालायगासिनो आरोना मेथाइ लागासिनो जोंहा नै फिसाफ्रा। दे माखौ लायो मामिया लेसखौ लानोसै दे मोननै दा सिङाव हाबलांसै जों ज' बेरायनोसै नै एन्ट्रि जाबाय जों एन्ट्रि। सोमखोर बिफां लाइफां मोनफैलायबाय नै आरोबाव नै जोंहा बिमाया उनाव आरो फिसाफ्रा ओइ नै थांबाय दिप्लाइ पार्कआव बेरायनो फैलायबाय जोंहा नै सुटि मोननायावनो सुटि मोननाय आरोना आरो स्कुल खुलिबाथाय गैलालाय जोंहा ओंखायनो बेरायखानोसै। सायहा जाबाय मा बिफांथाय बियो थान्दा जायगा नै बिफां लाइफां ग्रोम जों थांगासिनो दङ। सिङाव थाबायबोनानै लोगोफोर नै गोजौ गाहाय आरो जेरैथिंबो एकदम माने गोथां नेचारेल सिनारि लोगोफोर नै जोंना फिसाफ्रा माबा गान्दला हमनोसो सुरु खालामबाय ओमफ्राय मालाय जाय बोरै पिकनिक जादों लोगोफोर मोसादों। झुला गाखोबाय बिस्रा बिदा बिनानाव फंबाय नै गेदेरा सोमावग्रा आरो बोलो गोरासिन जाबायबा देरसिन जाबाय बेखायनो सोमावनो हाबाय आरो दे दसे गाखोदो। मोजां मोनदों हा दिप्लायाव झुला गाखोनानै नै ओरै मालाय पिकनिक जादों। हायना फोनांबाय थाथ' र' दे गाखो दे गेलेखादो दे लासै र' दे 1 2 3 गो दे लासै मामा लासै सिदा दे सिदा खालाम दे गियोबा लासै फैदे गियोबा गोजौद्राय ना दे फैदो दे वा आरो खनसेल' बेलेग साइडजों बेरायहैबावनोसै जों एकदम हाग्रा गोजा दा हाग्रा गोजा जानानै दं लोगोफोर नै उइन्टार सिजोनावसो साजायगोन नामाथाय दा माने एकदम ग्रास गोजा। मामि ओंखारबोदो मान नुगोन बायदि मोनबाय आं माराम गोजा। हायासै ना नोंहा देरनो नांबावगौ आरोबाव। One, 2, 3 go दे मा जाबाय दे दे अनसायलुआबो दे वाह हाथारसिगोनथ' वाह ओइ नाजानानै खनसे आना गोलैबाय खनथाम हादोंना जाबाय दे आथिंखौ सिदा खालाम दे मा
फिसा हाबाब खर'खौ फुथुनो नाङा नामा जाबाय दे फैदो दे नोंबो बा गेलेयै मेंनाय मोननानै फिसाफ्रा ओमफ्राय नै बेवहाय बिमा जिरायनायाव ग्रोब जिरायफालायबाय आरोना बियानै फिसाला बेयाव माखासेया बैथिं थांबाय जायगा नायनो नाहरद' बाय दसेनो बाय होनबाय नोंहालाय बिमाजों दसे हैया गाखोदो दे नाहरथारासै दुगाथारहाय दिब्लायाव बेरायफैनो मोननानै हाय होनहरदो दे नोंनि लोगोफोरबो नायोना लोगोफोर दा आङो फिसाफोरखौ दसे गेलेहोखांनानै दा ओरै फैबाय आरो नै बेलेगथिंजाय एसे जायगाखौ नायस्रांसै फैनाय दा माने सान्दुंबो गैला लोगोफोर आराम सायहा जों बेरायनानै थांफिननो हागोन आरो आरामसे ओमफ्राय नैबेयाव हेंगिं ब्रिज दङ फै गासिबो फै हेंगिं ब्रिज मानसै फैदो फैसा बेगा बोरैबा गलांगोन दे नै लोगोफोर नायदो बेलाय दै दङ आरो ना बेलाय आयौ आंखौ फारसा बोगासिनो अनसायलुआ र' हेंगिं ब्रिजआ लासै दे एकदम खोस्लिफाना गोजा आरो बे दैयाव आंखौ सोमावबाय केमेराया मावबाय नै आव ओमफ्राय नै बै हाजोखौ नाहरदो लोगोफोर नै बेलाय जि मोजां सिनारि हाजो आरो बियो दिब्लाइनि दैखौ खिथाबावनोसै आङो नै बिलाइ दिब्लाइनि दैया बेलाय सिनारि बहुद दङ लास्टखौ क'क्राझार दिब्लायाव बेरायहोबाय जोङो बिसिनि गारिजोंनो फैदोंमोन आरो स्करपिअ'आ बिसिनिसो जावैसो मोना बैथिं बेरायदों ओमफ्राय दा नै जोंहा दैखौ नायस्रांबाय बहुद फट'बो लाबाय आरो ओमफ्राय फट' लानायाव नै फारसेया जोंना चेन्ज जाबाय आरो दा जों थांफिनबाय थानोसै जि मोजां बार बारदोंना थान्दा कुलथार आरो लोगोफोर बेरायनो फैदो बिमाफोरा स्कुल बन्द मोननायावनो गासिबो ओंखायनो जोंहाबो दिनै बेरायनो फैबाय आरो चान्स मोननायावनो जि मोजां नुदों अन्थाइखौ दहाय बेवहायनो सर्ट भिडिअ बानायबावबाय आं जाबा दाजा अनसायलु मोजां मोनदोंना मोजां मोनाखै फैनानै हा अनसायलु मोजां मोनदोंना मोजां मोनाखै ए बेबायदि आरो जायफोर क'क्राझारनि बिसोरथ' बेरायखाबायानोसै मेंबाय बेराय गथ' गथाय दसे जेरावबो गेलेहोबाय फट'आ लाखादो लखिमपुराव थांबाथाय गैला आरो ओमफ्राय बेखौनो गोसोखांबाय थादो नायबाय थादो नोङो गोसो जाबाथाय फैनोबो हायाना बिसिना गान्दला हमनाया सुरु जालायबाय ओइस बारल'आ नै दैया ओरैबो दंफैबावो बेनो जाहैबाय हेंगिं ब्रिज दिब्लाइनि गाब्र'बाथाय सेस हेंगिं ब्रिज बोफिनबाय जों थांनायनि फारियाव जाबाय दा थांनोसैयानो जायगायानो गैखाला बेरायनांगौ बेरायबाय फट' लानांगौ फट' लाबाय आरो जों थांफिननोसै जाय बोरै बानानै दं ओइ नै बाबाय गथ' गथाय बेरायनाय नालाय अबावथो थांनो होनबा थांनो हानोना लोगोफोर दा नै दिब्लाइनि एसे सिनखौ लाबाय आरो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय खारखानसै एसे मोदोम सेमनायनि नै ओरै खिथाबावनोसै आं एसे नै बेलाय जोंना लोगोफ्रा थांनो रेडि जाबाय थुदो जि मोजां गेलेबाय नै आंना बियानैया थांनोसै लागायाव नै थोदो जोब्बाय बिमा थांसै थोदो जाथ'लायबाय दसे बिदाय खालामसै दिब्लाइखौ हा बेयाव जाथ'ला दे मा गाखोनोसै फैदो दे गाखोदो गुमैनि गारियाव गाखोदो दे
थाबायना थांगोन होमबालाय गालांसै गाखोनो मोनला जा माखासे गाखोबाय नै दा गाखोगासिनो दे गाखोदो मामा दङ दादा लाबाय मा मेथाइखौसो गोमा जानो गिबाय सासे थुदो मा बबेथिं र' मा र' जाबाय जाजोब्बाय दा थांफिनबाय लोगोफोर औ लाबाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय